से नं सनाजुलि भिसिडिसिनि सिङाव थानाय से नं सान्तिपुर गामिनि थागिबि माना कर्मकार आरो खानाय कर्मकारमोननि नखराव फैनानै मैया हाग्रानि मैदेरा गंफ्रोमबो न'खौ सिफायफैयो। बेखौनो दिनै एक्स डिपुटि स्पिकार नेरसोन बर' बिथांजों लोगोसे भेरगाव जिल्ला बांगालि सेलनि गाहाय नेहाथारि अमर पालजों लोगोसे बिपिएफ हान्जानि दैदेनगिरिफोरा खौरां लाहैयो। নাই, আমাৰ নাই, সঁচাকে নিজৰ ঘৰে ঘৰে সজাগ টাইপতে আছো আৰু উপায় নাই। ইয়াত এই শান্তিপুৰতো বেছি এটেক হৈ আছে। অন্তত এই চিজনখিনি আৰু হাতী থকাখিনি, হাতী যেতিয়া নাই তেওঁ অলপ মানে হেৰি কৰি পেলাই থাকিলে। পুৰা সজাগ হৈ এক ধৰণৰ ডিউটি দিয়া নিচিনাই হৈ আছে। টোপনি চুপনি নাই। মই আজি আহিম দেই হা। মইতো সেইকাৰণে যাই থাকোঁ না। ফোন কৰিলো। এইয়া ডিউটিটো থাকিব লাগিছিল। ইয়াত যিখিনি মানুহ আছে ভাগ ভাগ কৰি পেলাই কেইজনমান অমুক হাতী যদি আজি আছে, আজিতো আছেই যেনিবা, আমি গমেই পালো। আজিতো থাকিব লাগে, আজিতো পাৰে। মই ৰাতিত আহিম, কিন্তু আজি ৰাতি একদম ৰাতিত আহিম। মইতো আগতে মই থাকোতে মই আহি আছিলোতো ইয়াতে, ফৰেষ্ট বিলাকক লৈ আহি পালে ৰাতিতে মই আহিছিলো। তেতিয়া মানুহবিলাক অলপ সকাহ পাইছিল আৰু বেছিকে ডিষ্টাৰ্ব কৰা বিলাকক মই আকৌ ফাইটিং কৰিছিলো হাতীটো। এতিয়াতো আজিকালিতো ডেইলি আহে, ডেইলি আহে। ইফালে নাযায়, এই গেৰাত সোমাই থাকে। দে, আপোনালোকে থাকক দেই, আমি আকৌ খবৰ ল'ম। इन्डिपेन्डेन्स डे स्पेशेल अफार लाबोदों सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा होगासिनो दं 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डे स्पेसियेल अफारनि एक्सेन्ज। बाइक बायगिरि बिथांमोना इसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनानि मडेल, बाजाज सिटिनि मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलनि बाइकखौ आरसि आरो इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो ल'वेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 1000 रां होग्रोनानै गोसो बायदि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे सराइबिल फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमावबो बाइक बायगिरि बिथांमोना खुंफुंजानाय इन्डिपेन्डेन्स डे स्पेसियेल अफार लोगोसे एक्सेन्जआव फैनानै नोंथांमोननि बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा नोंथांमोननो लोगोसे मोजां अफारबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंसे हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 9395303476, 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।